हेलो आब' औ हाबाब बेसेबा गोबावनि उनाव मा गोसो जादोंहाय दिनैलाय गोसोखाङोहाय जेब्लाबो मानो गोसोखाङा जानो मा खालामदों जेबो खालामाखै खामसालियाव जिरायनानै दं हारसिं नङा बारजों माने औ बारजों सानसे मानि दिनै सिमब्रे बार बारबाय खामसालियाव जिरायनानै आंबो बिजोंनो थाबाय आरो नायबाय थाबाय लांगोना मोखाङाव सिरिनाय गोरान बिलाइ हा माथो फागुननि जावलिया बार सिमब्रेखागोन ना गोरान बारजोंथ' गोसोआबो बिरफायो नङा होमबा मा नोंबो बिरफानो सानदों नामा धोत नङाहाय हेलो हाब माखौथो जिंगासिखो मा सानहाबखो बारजों होनलाय गोसोआ बिरफायो खन्थाइगिरिफ्राबो बुङो उदां बोथोरा होनलाय गोसोखौ खालामो उदां फारां आंनि गोसोआलाय मानोथो गिलिर दिदोम आं मिथिया आब' रंजानोबो नागिरना मोना आं जेबो जाहोन थोद जाम्बि नागिरबाय दाथाहाय नों जेरावबो जाहोन एबा थांखि बार बारदों जानो हागौ मिथिंगाया फागुनखौ हमथानो नाजादों एबा बिदाय होनो जोबथा सिमब्रेदों बार बारदों बस नोंहाबो बिरफा बारजों गारबोनाय बिसम्बियाव बबेथो गारबोनाय बिसम्बि आब' बैहाय बै गोजोनथाव बुब्लियाव जेराव नों आं आरो गोबां लोगो बयबो बिरफायोमोन बारजों लोगो गोमो दखना गुफुर फालि फरायसालिनि इउनिफर्म गानना ग्रिद थाबायलाङोमोन हानजा गोसोआव गैया होमबा औ आब' दङ रोखायै गोसोआव मेगनाव रंगिना सिमां गोरबोआव गोबां मिजिं बुजियाहां माबा गोदै मोन्दांथि गुस्थिनि जोबनो गैयै मिनिनो हाजार जाहोन बोरै बावनो हानो देलाय मालाय खानाय साजायना ओंखारबोयोमोन जों नङा होमबा ओजों सिउ बार बारनानै आइलुं जायलुं खालामजोबसैलाय खाफालाव मेगनाव गले सिथों सिथा खालामफैयोमोन खानायफ्रा गोसोआव दंना आलारियादि रागा जोंफ्लानानै खाफालनि खानाय बोखारनाय फावैनो मेगन खनाजों सोरखौबासो नायखोमा हरोमोन औ